गसाइगाव B.Ed कलेजनि एनुवेल कलेज उइकआ दिनै थुंगेबाय। गसाइगाव महकुमानि हाब्रुबिलाव थानाय गसाइगाव B.Ed कलेजनि एनुवेल कलेज उइक 2023-24 खौ 26 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 2 मार्च अदेबानि 6 साननि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। दिनै जोबथि साननि हाबाफारिजों फरायसालिमानिनो अडिटोरियम हलाव फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बान्था राननाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन MLA जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे कक्राझार CITनि बिबुंगोरा डॉ बिहुं ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गसाइगाव B.Ed कलेजनि गोरें डॉ अजित बर'आबो बाहागो लायो। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै डॉ बिहुं ब्रह्म बिथाङा बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बिथांमोननि मोनसे एनुअल उइक प्रग्रामनि बान्था राननाय हाबाफारि एबा कनक्लुजन सेरेमनी दा बेवहाय बेनिनो प्रिन्सिपाल सार डॉ अजित बर' बिथाङा दिनै आंखौ बेवहाय लेंहरदों। दा B.Ed कलेज होनोब्लाथ' नोंथांमोनहाबो मिथिखायो बे जाहैबाय फोरोंगिरि बिथांमोननिनो मोनसे ट्रेनिंनि मोनसे स्कुल बे कलेज प्राइभेट कलेजब्लाबो आं जा मोनदांदों बे कलेजा जथेस्थ' मोनसे गोजोन एनभायरनमेन्टआव बे कलेजा सोलिगासिनो दं। जथेस्थ' इनफ्रास्ट्राक्चार दङ आरो एडमिनिस्ट्रेटर हिसाबै डॉ अजित बर' बिथाङा गावनि टीम एबा फेकाल्टी मेम्बार्सफोरखौ लानानै जोबोद मोजाङै मोनसे एडमिनिस्ट्रेसन खुंगासिनो दं होननानै आं मोनदांदों। बिथांमोनहा नेक एक्रेडिटेशनबो मोनबाय। बियो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। ग्रेड B मोनदों बिथांमोनहा। दिनै बे हाबाफारियाव फैनानै आं नुदों जे गोबां फरायसाफ्रा most of them very young लाइमोन बिथांमोन। सानसे समाव बिथांमोनहानो फोरोंगिरि जाहैगोन। थ' मोनसे एन्थुजियास्टिक एबा गोसो गुदुं बिथांमोननि जिथु बडि लेंगुवेज बेखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बिथांमोननि टेलेन्ट्सफोरखौबो आं नुनो मोनबाय। वाल मेगाजिन होन बिथांमोननि मोसानाय बायदिसिना बादायलायनाय आरो आंखौ बिथांमोनहा माखासे मटिभेशनेल लेक्चार होनो थिननायखाय आं माखासे खोथाफोर होनदों बेवहाय जे सासे फरायसाखौ जोङो दिनैनि थारिखआव दिनैनि अक्ट'आव माबायदि दानांगौ बे खालिबोल' जोङो सार्टिफिकेटनि सोलोंथाइ होबानोथ' जानाय नङा। इडुकेसननि गोथौथार मिनिंखौ सासे मानसिनि पार्सनेलिटि सासे मानसिनि साननाय हनायखौ जोङो माबायदियै सोलोंथाइनि गेजेरजों गुदिनिफ्रायनो होलांनो हायोब्ला जों सासे जाफुंसार सुबुं जाहैनो हायो। बेफोर गोबां बिथिंखौ दिनै जोङो बिथांमोनजों शेयार खालामदों, जोङो रायलायदों आरो जोंहा डॉ अजित बर' सार लोगोसे MLA बिथां जिरन बसुमतारी बिथां लकेल MLA आरो गभर्निं बडिनि चेयारपारसन बिथाङाबो फैनानै गोबांथार बाथ्रा बुंबाय आरो मिजिंथियो बे ओनसोलाव बे B.Ed कलेजा बा बड'लेण्ड ओनसोलावनो बे B.Ed कलेजा गसाइगाव B.Ed कलेजा जोबोद गिदिर मोनसे रल लालांगोन बेखौ आङो मोनदांनो हादों। गोजोन्थों। जों नुनो मोनो आथिखालाव गोबां फरायसाफोरा फरायनायखौ नागारनानै गोबां निसा बुस्थु जानाय आरो माखासे गाज्रि आखुजों लोब्बा थानायखौ जों बांसिन नुनो मोनो। बे समाव नोंथाङा मा खावलायहरनो लुबैयो बिसोर? बे बिथिंखौ नायोब्ला जोङो मानसि हिसाबै जोंहा मेगन दं, जोंहा ब्रेन दं, जोंहा गोसो दं। जोङो बे एनभायरनमेन्ट एबा सोरबिथिंनिफ्रायनो जों गोबां बेसादखौ सोलोङो। दा दिनै हमनानै ला जोंनि गथ' गथायाथ' बे जोनोमाव बे प्रिथिबियाव बे मुलुगाव हारसिङै फैया। मोनसे न'खरावसो बिमा बिफानि दैदेननायावसो बिथांमोनहा सफैयो। दा दिनै जोङो न'खरनि एनभायरनमेन्टखौ जोङो फोसाबनांगोन गिबियाव। न'खरनि एनभायरनमेन्टखौ फोसाबखांनायनि उनावहाय समाजनि एनभायरनमेन्टखौ जों फोसाबनांगोन। बे जाहैबाय जोंनि सिंनि इन्टारनेल इसिङारि माखासे बिथिं जेराव जों जोंनि समाजखौ जोंनि सोरबिथिंखौ जों फोसाबनांगोन। जौ लोंनाय बा निसा बेसादखौ जों जुदि गथ'फोरनि सिगाङाव जायोब्ला लोङोब्ला सोबोब्ला मबाइलावनो हक टिभियावनो हक सिनेमायावनो हक बा जोंनि मोनफ्रोमबो समाजारि बिथिङावनो हक हाबाफारिफ्राव जुदि बेफोर बिथिंखौ नुयोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा बेखौ इजिनो सोलोंगोन। सेकेन्डलि माखासेया जाहैबाय एक्सटार्नेल। बे साननो लुगैया बाथ्रा नोंथाङा जे खोथाखौ बुंदों जे जोंनि समाजाव दिनै माखासे लाइमोनफ्रा ओरैबायदि निसाजों एडिक्ट जादों। बेवहाय माखासे एक्सटार्नेल एलिमेन्टबो थानो हागौ। बाथ्राया जाहैबाय फालांगिनि पारपासाव जों बेफोर निसा बेसादखौ जुदि यां माइन्डफोरनो जुदि होनो हायोब्ला बैफोर मालाय फालांगियारिफ्रा बेवहाय मुलाम्फा दं। सेकेन्डलि
जेनेरेसनखौ जुदि फोजोबनांगौब्ला सोरहाबा मोनसे गाज्रि षड़यन्त्रबो थानो हागौ अब्ला जोङो बेखौ समाजाव बे बेगरखौ गारनानै हरोब्लानो बे समाजा अट'मेटिकेलि हारसिङैनो नोरजिया जालाङो स' बैफोर एलिमेन्ट्सखौ जोङो जुदि सांग्रां जायाब्ला मोनफ्रोम न'खराव साफ्रोम इन्डिभिजुवेला साफ्रोम फोरोंगिरिया साफ्रोम समाज सिबियारिफ्रा साफ्रोम दैदेनगिरिया जुदि बेखौ जोङो नोजोर होआब्ला बेवहाय जोङो सोरखौबा दुसिनानैल' बे हाबाफारिया जानाय नङा बेखौ फोजोबस्रांनाय जों हानाय नङा स' द्याट शुड बी टेकेन केयार अफ बोथ इन्टारनेलि एन्ड एक्सटार्नेलि फारनैजोंबो जों बेखौ मावनांगोन गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफात, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।